आयै आफा इसोर आंखौबा सिनायना सिनाया बारा नुनायबो जाया जादो दे जादो बिदि दानाय होनदों जादो नोमबाजैसो नोमबाजै जा नै बिहा बोरैबा सांग्रांग्रांथारहाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग इउटिउब फिन खेबसे बरबावबाय सोबाय माजे जोब फगमारनाय महर लाना सोनाफोर दामुगै बिथांनि जिरायग्रा बानायनानै गालांनाय सेरनिफ्राय आं नोंथांमोनखौ बरायबाय आरोना बेनिफ्राय आं ब्लगखौ हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन नोंथांमोना फुरा नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै जास्ट दासो दुगैखांदों आङो अब्लाबो सान्थि गैया खर'नि दैयानो रानाखैमोन अब्लाबो नायदो बिथांनि केलेंकेजों बाथाबनाय आरोना खिनाय गोबानाय लोमजानाय आरिनिफ्राय एसे माने गैला होनजासै बाट उन्दैफोरनि लोमजानाय मा होनना बुंनो लोमजाखांनायनि उनावबो बिसिना केलें केसें खुद्रिनाय मानाय थायोना अख्रा जानाय बोरैबा एकदम आब्रा बिदि जानानै थायोना स' बे अबस्था आरोना सनाफोरनि बाथाबगासिनो बिमाजोंनो मा उन्दैफोर गेदेरफोरनाबो बिदिनो जानानै थायोना लोमजाबा साजाबा बोरैबा खिरिं बिरिं जायोना आंबोथ' जायो आं लोमजाबाथाय आं बिदिनो जाथारो आङो ना एकदम सैज्य हाया स' फिसाजो आंना बिदिनो जानानै दं आरोना सनाफोर उफाय गैया बेनिफ्राय मा होनो ब्लगखौ फुरा नायलांबानो जाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोनजों जों क'क्राझाराव जे थायो ओमफ्राय गामियाव आंनि मा अबस्था मा हालोद मा खारन फुरा शेयार खालामलांनो लुबैयो आरोना सोनाफोर स' जायफोरा आंनि बेफोर मा होनो शेयार खालामलांनायखौ नायलांनो मोजां मोनदों फारि फारि आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फारि फारि देखायनो कसिस खालामलांबाय थागोन सोनाफोर स' नायलांबाय थादो आरो आं मा देखायलांनो हायो दिनैनि ब्लगसआव आरोना ओमफ्राय न'नि लामानिफ्राय ओरै फैनानै सनाफोर जोङो नै थांगासिनो दङ दाबसे जायगायाव आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ जायगा दङ बिमा फिसा साथामजों नै बिथाङाबो दङ न' सिङाव थासोमबाय थाबाथाय बिबैनि मबाइलखौ नायनो नागिरो आबैनि मबाइला मालाय 14 Pro Max आइफन अप्प' मबाइल दं नालाय बेखौनो नायसोमबाय थायो बिबैनिखौ बेनिफ्राय सनाफोर नै जोंनि औवा बागानखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो आरोना जोंनि गोजा नङा इयाव न'खरबा 6थासोनि दं खोमा आरोना जोंनि बाहागिनिबो दङ जोंनिबो दङ जखा दंजोबो आरोना ओमफ्राय सिङाव हाबखांबाय आं खननैसो बोराय फैनायाव आरोना ओमफ्राय दालाय मा हाबबावनो नै थिला आरोना जोंनाबो सम्पथिया बेनो ओमफ्राय जोंहा बेखौ जावनानै फानोबाथ' औवाफोराबो स्रां जाजोबगोन औवाफोराबो नांगौ जायो जों बेखौ फाननो हानाय नङा आरोना ओमफ्राय फारसेथिं खुरमा न' खाथिनि इसिनिबो दं आरोना थिलाया ज' बेयावनो बेनो आरो जोंना थाखाया बाबानि उनाव देनां बियो नोंनिसो जागोन मिथिबाय नोंसो मिन्थिनांगोन बिनि सिमाफोरखौ बेनिफ्राय सनाफोर नै बेनो जाहैबाय स्कुल आरोना नै स्कुला खाथियानो जायो नै बैयो जोंनि न' जाहैबाय बै थिङा ओमफ्राय ओरै बेजों ओरै फैनानैहाय लामा आरो बेबो ओमफ्राय नैबे स्कुल जाहैबाय बुंनो थाङोबा स्कुला बिराद खाथियावनो दङमोन जोङो फरायोबा बेयावबो फरायजायोमोन नो प्रब्लेममोन जेरावबो भारा थाखोमानांगौनि लागायानो गैयामोन आरोना आजिखालि गामिफ्रावबो एल पि स्कुलफ्रा साबसिननिफ्राय साबसिन जालांगासिनो दङ ना सनाफोर नै वाटार साप्लाइफोर जाजोबखाबाय जोंनि गामिनि स्कुलाबो बे आरोना ओमफ्राय दाना थालामारि सिगां मारियामोन थालामारि नांगौना एक्सुवेलि ओमफ्राय नै आसपासाव बिराद हाखर हाला आरोना ओमफ्राय नै वालफ्रा गैयामोन वाल थुवाल जाजोब्बाय दा आं फैजेनबा गैयामोन आरो माने ना बाबा जेबो खालामनाङा सना हामा मामाखौ बेयावनो सोनांसिगोन जोंहा बाबा नोंखौथ' जोङो बे स्कुलावबो फोरोंनो हागौमोन हारसा मिडियामाव बाबायाथ' बे स्कुलावनो फरायदोंमोन बाबाया फरायबाय फौजि साख्रि मोनबाय ताकि नों बाबानिफ्राय देरसिन साख्रि लानो हायो बिनि थाखाय जों नोंखौबो एसे साबसिनबाव फोरोंनो सेस्था खालामदों मिथिबाय बाबाया फैसा खरस खालामनानै नङा सनाफोर बिफाफोरा जेनेबा गावसोर फौजियानो जाहैबाय फिसाफोरखौ आरो बिदि जाजाबावनो लुगैयाना गावसिनिफ्राय साबसिन जाजानो लुबैयो माबेलाय बोलौ जेबो नङा फिसा बोलौसो गावसिनिफ्राय साबसिन जाजाबावनो लुगैना सनाफोर बयबो फौजि मानसिफोरना साननाया बेबादि आं सानो आरोना जिहेथु आं जायजों रायलायनानै मोनबाय बिसोरखौ आं बेबादि साननायखौ मोनदांनो हाबाय ओमफ्राय मा होनो जोंबो सानबाय फिसालाया एसे इंलिस मिडियाम फरायनानै बिफा बिमानिफ्राय एसे स्मार्टसिन जाथोंसै बा मोजांसिन माबा मोनसे मावनो हाथोंसै साननानै आसा खालामनानै जोंबो फैसा गारनानै थागोमाहैबाय आरोना मा सना मा आयै बेयाव हाबजाया दाना थैदो गाखोदो आंबा बोरै खुलिगोन आयदै थाखा फैसा थोआ जाबाथाय बाहायसो खारबोनांगोन फिसाजोखौ बाहायसो लागायफैनांसिगोन आरोना आयै जारला ओमफ्राय बे स्कुलनिफ्राय सनाफोर बे लामाजोंनो आरो जोंना ओरैबो बारस'नानै थांजायो होमब्लाबो बैनि मेन सरपथ' नङा अब्लाबो बैनि सरपखौनो जों मोनहैगोन आरोना बिथिंबो बारस'नानै थाङो ओमफ्राय रिक्साफ्रा सिदा सिदि बैजों लानानै फैबाय आरोना बिदि अबस्था लामाया मोननै थाबायनानैबा आं आगोलाव बाजाराव थांबा आं बेजोंनो थाङोमोन आंथ' दुब्ला बारथ'लाबायनासो थाङोमोन आरोना बाजार जानाय समाव नैबे औवाया जोंनि नङा बे आलदानि बाट सिलाया बे मोनसेयानो एखेलगे गिदिरथार आरोना थानो मानो जायगाफ्रा जेबो उसुबिदा गैया बाट हाखर हाला एसे
बुरजा ना न'खरनिफ्राय ओंखारबानो हाखर हाला मोनो माने इथा पाथि दं नालाय हाया गोजा हाया दाम दङ नालाय ओंखायनो हाखरफोरखौ जावनानै फानहरजोबखो ना माखो आं बुजिला दा ना फिसिनानै जानोसो फानहरला जोबखो आं बेखौ बारा मिन्थिला आरोना सनाफोर जोंहा बेबायदि फाननाय जाथ'वाखै फानथावथ' बारा गैखायाबो जोंना हाया फैया थाबैसो फैदो सान्दुंआबो रुयाखै नै नैबे गथ'आ खेलेंगासिनो खांबाय थानायखायसो आङो एसे लानानै ओंखारबोदों आरो बेबो न' सिङाव थासोमबाय थानाय जायोना फैदो ओमफ्राय जोंहा नै आयौ माथो नाबो मोनलोदों इसा माजों इसा रानिजों जोंहा नै साम' खननानै लाबोबाय लेन्डाय ओमफ्राय नै बेसर मैद्रुबो खानानै लाबोफाबाय आरोना बिथांमोना नै वाव इमान गिदिर गिदिर साम'खौ बरै आं नुफेराखै बायदिसो मोनलायलांबाय लखबनियै मालामाल बै एसेल' ओमफ्राय बेसेबां लांखो सफिया बै एसेल'खौ दहायो बै एसेल'आ दहाय सोरबा सासे लानानै फैनायमोन हारसा हिनजाव ओमफ्राय बे बेखौ लाखियाबाबो जाबायमोन नैबेसो मेरला जाबायमोन ओंखायनोथ' आयौ मायथ' गिदिर गिदिरा सुरित फैगोनहाय फैदो मा दैसो दां नागिरलायबाय नै दे र' आबेदा फैगोन अ बाननानै फैगोन फै मेंलायबाय नामा इसा मेंलायबाय थ' एसे फुस्रा खालामनानै दोनबाय आरोना नैबे आगोल लाबनायखौ आलदा सोमबाय ओमफ्राय नैबे बिराद मैला साम'आथ' मैला जाखायो ओमफ्राय आं गोदो जों खननायफोरा एथ' गिदिर गिदिर नङामोन ओमफ्राय आं बेखौ बिराद गिदिर गिदिर मोन्दों आरोना नै जाबाबो जाख'नो हानाय नंला बेलासिनि साहा फुदुंबाय सनाफोर आंहा नै ओरैहाय जोंना सोनाबनि सान हाबनो लागाय एकदम मोदान फैयो आरोना बिरादनो मा एसे दिगदारब्रा सुबुं माहारिफ्रालाय बिराद दै गांहांबाय आंनि फिसाया दाख्लै लोमजानायनिफ्राय बिराद दै लोङो आरोना दे सनादे आयो ना ने लोंबाय माव लोंबाय दे लोंबाथ' जेबो नङा गेलेनानै गारहोहोलाङो माथो होनबावनो फैनायनिफ्राय दिनैसो साहा आरोना सोंनो मोनाखै आजादिसो दङमोन ओमफ्राय ओंखामफोर संनो इमारजेन्सि सोरबा फैदोंबा आयनायाव बिदि देलायब्रबनो हायो आरोना खोरखियावहाय सायाबो आलदा आलदा बादिसो नै माया माने सिनि दोङा नालाय खांग्रोनानैसो जोंहा सिनि हरो माया नै साया लुबाय नोंना जोंहा ओमफ्राय सिनि होनानै एसे गोदौ होफिनलायो आरोना जोंहाथ' सिनि लोङाबा थानो हाया नै सुगार अभार गैया होमबाबो मालाय मेनटेन खालामनानै लाखियो आरोना मालाय खननाय मालाय आरोना आहा माने भिडिअल' जाहैबाय माथो खालामनो सनाफोर खननोथ' आंबो रोंगौमोन मानो बिराद मोजां मोनो आङो बिदि ना साम' खांख्राइ लायनायखौ आरोना अ सरि खांख्राइ नङा दे आं खांख्राइखौ बारा हाया आं खननोबो हाया बिराद गियो ना आरो साम' बिराद मोजां मोनो आरोना आं सनाफोर ओमफ्राय गैला दा बेफोरबायदि लायनायानो जाला आरोना हाबा जानायनिफ्राय माने चेन्ज जालांजोब्बाय टटेलि आं हाबा जाखांग्रा मायानो एसे लायदोंमोन ओमफ्राय आं न'आव थाबाय फुङावनो लायबाय बियो फैबाय माया ओमफ्राय आं थांनाय जायाखै आरो जास्ट खननै ना माल' आं गुरनाय जादों हाबा जाखांनानै सनाफोर गैला ओमफ्राय बेबो नै बेस्रा लायबालाय मोनो ओमफ्राय दैखौ मिन्थिबाय आं अबेहाय लायदों बाट आं थांफेराखै आरोना लायनो खम जाला बेथ' नैबेफोर किल'खौ लानानैलाय बहा आं मा लायनो रोंबावनो आरोना दा बिखुनजोनो आं लायनानै जाहोनांगौआ बिखुनजोनिफ्रायसो आं उल्था लायनानै जाबाय आरोना सिबाय बिखुनजोआसो आंना माबादि नुवाखै गावहासो बिहामजो लायनानै जाहोनाय जाबाय आरोना हाय रे हाय माथो होनना बुंबावनो बन्द'फुरा मोनोबा जोङो हासबेन्डजों आंजों लायनो होननानै प्लेनिं बानायदोंमोन आरोना एसे आगोल समावहाय बाट मिलायाखिसै जेबो सनाफोर मा खालामनो आंनि जायगायाव बिखुनजोआसो लायनाय जाहैबाय दा आंहासो बिखुनजो लायनायखौ मोनजानाय जाहैबाय आंहासो जाहोनांगौमोन गैला लाखि आरोना सनाफोर बयबो मानसिया बिदि बिखुनजो लायनायखौ बाट दा लायनायफोरा बिखुनजोआनो लायखादों बांसिन बाट आङो एसे मोजां मोनोमोन लायनो खुरिया दङमोन सनाफोर अब्लाबो लायबाय आरो मालाय बुरिया गावसोरना ओमफ्राय जोंना बे इसायाबो थांफाजोब नालाय माजों थाग्राया सानैजों लानानै फैबाय आरो सनाफोर स' माला जानाय जायो माजों जानाय जायो आङो आदोर होलांबाय थागोन आरो सनाफोर बाट बिहां लायनाय नङा बास आं भिडिअल' मा होनो बेखौ अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय होननाय बायदिसो जाहैबाय आंना बारा मिलायाबाबो बास बे लाइनाव थांबाय आरोना सनाफोर ओमफ्राय आङो अमा आदारखौनो हैफ्लानोसै आरोना ना साम' खांख्राइ लायनो मोनासै नालाय आहा अफ्रिया दहाय नै मालायनिफ्राय लायनायसो न'नि जौ मावनाया दाख्लै मावनाया एसे दंबावो खोमा बेखौनो आङो हैफ्लानोसै आरोखि जै हो र' लगायनानै लाग्रोनो आङो र' एसे नांबागोन मानैना अमाया माबा नङाबाबो बैसो गोरासो बारा गिदिर नुवाबाबो आरोना लांनानै थांगोनसै आङो फैनायनिफ्राय अमा आदाराबो दिनैसो आरोना होमबासो आजादि जादों नोंथांमोना सानसिगोन मा अमा आदार होनाय मानि भिडिअ खालामो होननानै बाट ओरैनो जिराय जानायखौ आं देखायदोंना स' आं दा मा खालामदों मा खालामाखै बेखौबो देखायनांगोन ना सनाफोर स' अमाया नै रानथाब खुंथाब जानानै दङ होग्रोनोसै आरो ओमफ्राय बे
आयै आफा इसोर आंखौबा सिनायना सिनाया बारा नुनायबो जाया र' नानि राजा दुरुङा बोरै जानानै थाखो जाम्बि ओइ र' मानो बिदि दुरुंखौ थोन खाथियाव लाग एसे दे खा ओइ नानि ओइ बिदिबा बोरै जानो सुखुनांगौ जाखो नोंलाय खां सेव माबा देथारदो दे जानाय आंखौ जाम्बा जाबाय दे जादो र' दे जादो बिदि दानाय होनदों आइदै दे आं बारा लोगो मोनाखैना बारा होनो मोनाखै दे जादो बारा नायनाङा दे आंसो जादो नोमबाजै ओइ नै सासेया बोरै जागासिनो दङ ख्लेबनो दे जा नोंहाबो जा राजा जा नै जा नै बिहा बोरैबा सांग्रांथारहाय जादो दे जा ओरैहाय थारमाने साम' खनग्रा बिथां सानैया बे मैया हस्पिटालाव थांनाय बे ना सिंगि गावजानानै आथिं एसे माबा गाराय जानाया बे आयंखौ नायहैदों आरो ना ओंखायनो ना खोमसि बोनो हासिगौ ना बिथांमोनहा ओंखायनो आङो अमा आदारखौ होफैबाय आरो ना ओमफ्राय सासेयाबो नै माबा बासिगासिनो दङ दहाय बेसर मैद्रु लाबोनाया आरो नानियाबो थानो नागिरा बिमाजों बाजाबाय ओंखायनो सानैजों फैबाय स्रांनो थाम्फैबो गैखाया माम्बारा होननानै थांसै आरो ना एनिवे सनाफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आङो लास्टनि मोनाबिलिनि खामानि बेनो आरो ना अमा आदार होनायावनो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बे शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं बिदि स्रां मावनानै जादोंबासो मोजां मोनो बाट बिखुङाव गथ' लानानै गासिबो खामानि मावजोबजाया आरो ना सनाफोर जाखिनि मावगोन शेयार खालामजाथावखौ खालामगोन आङो स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन नेक्स्ट भिडिअआवहाय आरो ना सनाफोर